जोङो माखौ लानानै रंजानो नांगौ आरो माया जोंखौ रंजाहोनो हायो? ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, थांनानै थानाय समाव जोंनो गोजोननाय रंजानायखौ नांगौ। आरो जोङो दिनै नुयो मानसिफ्रा मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव आरो मोनसे रायजोनिफ्राय मोनसे रायजोआव, मोनसे हादरनिफ्राय मोनसे हादराव गोजोननायखौ रंजानायखौ मोननो नागिरबायनाय जोङो नुनो मोनो। मानसिफ्रा दिनै सा खोला सानजा सोनाब गोजोननायखौ रंजानायखौ मोननो नागिरबाय दोङो। जोङो माब्लाबा सानो गोनां गिदिर जायोब्लानो रंजानायखौ मोनगोन, नाथाय गोनां गिदिर जानायनि उनावबो जोङो गोजोननाय रंजानायखौ जोङो मोननो हाया। जोङो सानो आङो गोसोबादि जायोब्ला, गोसोबादि मावोब्ला, गोसोबादि खालामोब्ला आङो गोजोननाय रंजानायखौ मोननो हागोन। नाथाय जोङो गोसोबादि जानाय लोंनाय, गोसोबादि मावनायनि उनावबो रंजानायखौ मोननो हाया। मानसिफ्रा साननो हागौ आङो आंनि गोसोनि हास्थायनाय मानिखौ मोनोब्लानो गोजोननाय रंजानायखौ मोनगोन, नाथाय गोसोनि हास्थायनायखौ मोननायनि उनावबो गोजोननाय रंजानायखौ मोननो हाया। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, दिनै नोंथांनि जिबनाव गोजोननाय रंजानायखौ नांगौब्ला, नोंथाङा दिनै गोजोननाय रंजानायखौ मोननो लुबैयोब्ला, दिनैनि इसोरनि गोथां रावा नोंथांनि थाखाय ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर। जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 6:17 20 फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। 72 सिलाफ्रा रंजा बाजा जिसुनियाव थांफिननानै होनदों, "ओ फोरबु, बुहुतफ्राबो नोंनि मुङै जोंनि सिगाङाव गङो।" अब्ला बिसोरखौ होनदों, "आङो सैतानखौ मोफ्लामनायनि समान नख्रांनिफ्राय गोग्लैनाय नुदोंमोन। नै, आङो नोंसोरनो जिबौफोर आरो मोदाय खांख्राइफोरनि सायाव गानो बोलो होबाय आरो बिसारुनि बोलो मानिनि सायाव एखथियार गोनां खालामबाय। मुङा मुंसेबो नोंसोरनि सायाव गाज्रि मावनो हाथारनाय नङा। अब्ला बुहुतफ्रा नोंसोरनि सिगाङाव गङो होननानै बिनि थाखाय नोंसोरो दा रंजा, नाथाय नोंसोरनि नामफ्रा सोरगोआव लिरजानायनि थाखाय रंजा।" बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन। बै समाव जिसु ख्रिस्ट'नि चेलाफ्रा जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैनानै बुंदोंमोन, "फोरबु, नोंनि मुङाव बुहुतफ्रा जोंनि सिगाङाव गङो। जोङो नोंनि मुङाव बुहुतफोरखौ जोङो होखारनो जोङो हादों।" बे बाथ्राखौ जेब्ला खोनादों, अब्ला बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरखौ बुंदोंमोन, "नोंसोरो बुहुतफोरखौ होखारनो हानायनि थाखाय, बुहुतफ्रा नोंसोरनि सिगाङाव गंलायनायनि थाखाय नोंसोरो दा रंजा, नाथाय नोंसोरनि नामा सोरगोआव लिरजानायनि थाखायसो रंजा।" जिसु ख्रिस्ट'नि बुंनाया बेबादिनोमोन। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो संसाराव थानाय गासैबोखौ मोनजोबनो हागौ, गासैबो जोंनि जिबनाव, जोंनि न'खराव थानो हागौ, अब्लाबो जोङो थार गोजोननाय रंजानायखौ मोननो हानाय नङा। आंनि अनजाग्राफोर, जायफोरनि नामा दिनै जिबन पुस्तकाव लिरजाबाय, नोंथांनि जिबनावसो गोजोननाय रंजानाया दङ। आरो जोंनि रंजानाया जिसु ख्रिस्ट'नि मुङै जोंनि नामा जिबन पुस्तकाव थानायनि थाखायसो जानो नांगौ। आंनि अनजाग्राफोर, नाथाय जों दिनै नुयो जोङो जिसु ख्रिस्ट'नाव थायालासे, जिसु ख्रिस्ट'नाव फैयालासे जोङो बुहुमनि मुवाफोरखौ मोननो थाखाय जोङो नागिरबायनायखौ जोङो मोननो हायो। आं बेखौ बुंनो नागिराखै जोङो धोनि जानो नाङा, जोङो मावनो नाङा, जोङो धोन दौलतफोरखौ नागिरनो नाङा, आं बेखौ बुङाखै अन्नानै। नाथाय बुंनो नागिरदों जोङो जेखि मावा, जोङो जेखि खालामा, नाथाय जोङो धोरोमिया जोङो जानो नांगोन, धोरोमिया जिउ खुंनो नांगोन आरो जोंनि नामा जिबन पुस्तकाव थाथारनो नांगोन। जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंदोंमोन। अब्ला जों बे आयदानि गेजेरजों खोनाबाय जोंनि रंजानाया जोंनि नामा जिबन पुस्तकाव थानायनि थाखायसो जानो नांगौ। जोङो नैथियाव नायबावगोन, जेब्ला जोङो ज'हननि 14:1 जोङो 2 फरायो, बेयाव
बेबादि लिरनाय दङ। नोंसोरो गोसोआव दुखु दाख्लाम आरो उसाव बादाव दाजा। जिसुआ बिसोरखौ होनबाय, इसोरखौ फोथाय, आंखौबो फोथाय। आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ आरो आङो नोंसोरनि लागै जायगा थाम थिम खालामनो थांनोसै। गैयाब्ला आं नोंसोरनो खोथागौमोन। जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, नोंसोरो गोसोआव उसाव बादाव दाजा, इसोरखौ फोथाय आरो आंखौबो फोथाय। मानोना आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ आरो आङो नोंसोरनि थाखाय जायगा थाम थिम खालामनो थांनोसै आरो आं थानायावनो नोंसोरबो थानो मोनगोन। गैयाब्ला आं नोंसोरनो खोथागौमोन। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। अब्ला जों मिथिबाय, जायफोरनि नामा जिबन पुस्तकाव लिरजाबाय, जायफ्रा धोरोमिया जिउ खुंदों, जायफोरनियाव जिसु ख्रीष्टआ दङ, बे मानसिनि थाखाय सोरगो रायजोआव जायगाया दङ। बिफानि रायजोआव जायगा दङ, जेराव गाबनाय गैया, दुखु गैया, बेमार गैया, थैनाय गैया, आंखाल गैया। बेबायदि जायगा सोरगोआव दङ। आरो जोंनि जायगाया सोरगोआव थानायनि थाखायसो, जोङो सोरगोआव थानो मोनगोननि थाखायसो जोङो रंजानो नांगौ आंनि अनजाग्राफोर। नाथाय जोङो जोंनि नामा जिबन पुस्तकाव दङ ना गैया बेखौ मिथियालासे, आंनि थाखाय सोरगोआव जायगा दङ ना गैया जोङो बेखौ मिथियालासे, जोङो गोसोबादि मावनानै जोङो रंजानायखौ मोननो लुबैयो आरो जोङो नागिरो। नाथाय बुंनो नागिरदों, नोंनि नामा जिबन पुस्तकाव गैयालासे, नोंथांनि लागै सोरगोआव जायगा गैयालासे नोङो माब्लाबाबो थार गोजोननाय रंजानायखौ मोननो हानाय नङा। सोर बादिया दिनै गोजोननाय रंजानायखौ मोनगोन? जेब्ला जोङो फिलिपियानि 4 पदखौ फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, फोरबोजों खौसेयाव थानानै लागारबो रंजादो, आङो होनबावो रंजादो। इसोरनि गोथां रावा बुंदों, फोरबो जिसुजों खौसेयाव थानानै रंजादो, आरोबाव बुंबावो रंजा। दिनै नोंहा थोजासे धोन दौलत गैयाब्लाबो, थाखा फैसा गैयाब्लाबो, मोजां न' बां गैयाब्लाबो, नोंथाङा गोबां बेमारफोरजों सैनांदोंब्लाबो, नोंथांनि जिबनाव जिसु ख्रीष्टआ दङब्ला नोंथाङासो रंजानो नांगौ। आरो नोंथांनि रंजानाया जिबन पुस्तकाव नाम थानायनि थाखाय, नोंथांनि रंजानाया सोरगोआव जायगा थानायनि थाखाय, नोंथांनि रंजानाया जिसु ख्रीष्टआ नोंथांनि जिबनाव थानायनि थाखायसो जानो नांगौ। अब्ला जों मिथिबाय, जोङो जिसु ख्रीष्टखौ लानानै थांनानै थानो नांगौ आरो जिसु ख्रीष्टआ जोंनियाव दङखायसो जोङो रंजानो नांगौ। बेनिखायनो फै जोङो जिसु ख्रीष्टखौ लानानै थांनानै थानि आरो जिसु ख्रीष्टखौ लानानै जोङो रंजानि।